गांजेमा मैया दोननाया थागासिनो दाबो बे दान आंनो संगोन आंनो रायखौ संबो जाजोबगोन नोंहालाय मा नांगौ मति नै ज' गिदिर खावै मोनलायबाय खर'आनो जा गिदिरखा मानै जाजेनबाय दंबावो जेयाव मोनायाव फैदों आरोना जों सारनो थाखाय आंखौ सेरदे मैखौ थसेलाबायगोन आरामनो साथा लानानै दंफैयो अखानो माला मैखौ थसेलाबायगासिनो सेरसनदों बाबा बेसेबां मोनदों जोंना जा गोदो ना खावै फिसा बेहा माथामा गिदिरल'खा बन सिननायनि दिन लोगोफोर बयबो लोमजाजोबदों बोलो गैला नामा लोमजानानैलाय गिसिसो नोंनो जराय बेखौ जयगारावनो लावलाबायदों मा लावलाबायदों मा लावलाबायदों हा गिसिखौ सामफ्रामबो अखा गगा मोननाय थैबायलै साब्रैबो लोमजाजोबदों लोगोफोर दिनै लोगोफोर सामफ्रामबो अखा आरो गगा मोनजोब्बाय बयबो लोमजाजोबदोंमोन आरोना साब्रैबो ओमफ्राय एनार्जिबो गैला एकदमबारे ओंखायनो दिनै जारिजों दाउ लकेलजों जानो नागिरदों आरोना न'निनो बनायाबो थांगोन नालाय आन्दिया बन्दी खालामनो होदों बनबो लायोमोनला अखाजोंनो लोमजाजोबदों गासिबो खानादाफ्रा बिदिजोंसो सिनखावो नालाय जोंबो बिदिजोंनो सिनखावो रुवायाबो जा गिदिर मोखां रोजा जोंनिथिंजायनि बायदि नङा नै नायनोबा लोगोफोर रुवाया नायलाय बेजों सोरबा सिनो बिखुङा माबायदि नायदो रुवाया नाय बेसेबांबा गिदिर मोखाङानो अयथासार रोजा फिथाइनो लांनोबो खाथियाव मोना
जों बेखौ आथिङा दोंसे गाबथावरा gila keren. जानायाव मासिग्रा बेलाय हो थामाय जानायाव मासिग्रा ओंखाम संग्रायाव पावारफुल दंफैयो दाउआनो मोदोमानो गोसोमसो थामाय नाहर nunggu mana nung मोनजाजोबनाय nih गिदिर-गिदिरखौ ओमफ्राय थुफुल जाख्रुबग्रा गासिखौबो जाख्रुबो गासिखौबो गारा माखौथो जायो दं नोंलाय खसखौ जाजोबो रायखस राक्षस बुहुत मासिथोम नायगासिनो जानायावबा मोनजायो माला मोनो नोंबो जिसिपि ओमफ्राय माबासो खालामनांगौ संजेनबायबो जाख्रुबग्राया आंनो संगोन आंनो रायखस बायदि जाजोबगोन नोंहालाय मा नांगौ मति जाबाय जारिजों दाउ लकेलजों मोनबायनै जानांसिगौल' मान्दे भाजा दाउ गोसान एकदमबारे लोमजानायाव बिसोरबो जानो नागिरो नै खोब्रा हरलाय गुदुं दै गैला जोंना हिजरा जानाया गैला लांदां जाजोब्बाय उन्दुदों इदला नांगोल साइज नांगोल BPF नांगोल साइज नुगासिनो नांगोल इदला सेम सोरबा हालुनोबो लांफै
गोथां साल' नास्राय गोथां खांख्राइ गोथां साल' लागाव नास्राय थाब बुरो मागुरा खांख्राइया मोजां खांख्राइ बुरो लागाव साल' नास्राय गोजाखालै मागुर नास्राय निस्ला देन्जारलै बे खांख्राइया सफिसो माबाखौ आरो बेखौ खेबावबाय ना थेंगोनाखौ खेबदों नै नास्राय निस्लाया देन्जार नै ना लांफैलायबाय जोंहा लोगोफोर नैखौ हजोबदो आरोना जों लाइन मान्डेखौल' गालांबाय जोंहा खानानै लांनांगौना बेंगलराव नै लाइन दोनबायल' मान्डेखौल' थांसै ना हखांजोब्बाय ओमफ्राय दाहाय दिन्थिसै नाखौ ओमफ्राय मासे गांजेमा मोनदों आरोना लोगोफोर ना लांफैलायबाय मानो होनबा मादै सिलसि लामायाव थांगासिनो जोङो नाहैनो ना गोथां ना बिहरदों नै होजोबखांबाय जोङो दाहाय थांसै गोजांबायबो दहायनो फैदोंमोन जोङो दिन्थियाखैसोमोन ओमफ्राय दाहाय नाखौ दिन्थिनोसै आरोना लकेल ना मैया दोननाया थागासिनो दाबो ओमफ्राय बे दानो बेखौनो ना गांजेमा लोगोफोर गांजेमा वाव बिराथ' बिरो औ बिदिनो गांजेमा नै जिन्ना मागुरा गिदिर मोनबोबावदों ओरै गिदिरा खांख्रायाबो साफ्रामबो माखासे गारबावदोंसो मागुर गोथां नास्राय खेबो नामा ना बालाबाथिया ना थेंगोना बामि गैलालै नास्रायालाय दैखौ दोनबावो दा बाहाय ना बोथिया थुरि ना बोथिया